बे सोमावसारनाय सानखालिनो सोमावसारनायनि फिथाइ महरै जेब्ला जोङो सरकारखौ प्रेसार खालामबाय आरो बे खालिनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रिया लोगो लोगो लाइजाम लिरनानै फैगौ 17 जानुवारियाव 10टा बाजानिफ्राय सोलोंथाइ बिफाननि दिसपुरनि जि मावख' दङ बेयाव सावरायनो थाखाय बिथाङा लिंहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट आरो बर' थुनलाइ आफादाबो स्पष्ट जे जोङो 3 लेंगुवेज फर्मुलायाव जोङो स्टिक थागोन, बेयाव खुनु बिकल्प गैया। बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरनि जि जथुम्मा दैमु नोगोराव खुंनाय थारैनो बियो जोबोद मोनसे माइल खुन्थिया मोनसे स्टेप होननानै बुंनांगोन। खारन बेयाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि जेराव नोङो नेपाल आरो बांलादेशनि डेलिगेट्सफोर फैदों, वेस्ट बेंगलनि दिल्लीनि मेघालयनि फैदों, बर' बा मेसे बरक हिसाबै बिथांमोना बाहागो लाफैदों। गुबुन मोनसेया जाबाय जे प्राय 10टासो फरेन नेशननि एम्बासादर बिथांमोनाबो बर' हारिनि हारिमु थुनलाइ आरो जोंनि आफादनि जि मोनसे डिसिप्लिन बेखौ बिथांमोनाबो नायफैदों आरो गावसोरनि मोन्दांथिखौ एक्सचेन्ज खालामदों। जोंनि जायफोर रिनाउन गेदेमा व्यक्ति बिथांमोनाबो फैनानै बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों राव थुनलाइ बिजोंनि सायाव डिसकास खालामदों। गुबुन बिथिंजों नायोबा हारिमुखौ गोजोर खालामनो थाखाय एक्जिबिशनाव जिफोर श'केस जादों बे हारिमुनि मोनसे आलादा बिथिं। डेलिगेट हाउसआव गोबां डेलिगेट जिल्लाफ्रा मोजां रेजुलेसन मोजां थांखि दैथायदों आरो जेंना जेंसि समाधाननि थाखाय बिथांमोना मिरु बर' थुनलाइ आफादखौ आपिल खालामदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा थुनलाइ आफादनि लोब्बा आफाद आरो लोब्बा आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादजों 1952 मायथाइयाव थुनलाइ आफादा जोनोम जादों, 1967 मायथाइयाव एबसुआ जोनोम जादों। जोनोमनि उननिफ्रायनो बर' फरायसा आफादा थुनलाइ आफादजों साखाथियाव थानानै आगदा आगसि थानानै थैस' थांस' जोङो हारिनि जेंना जेंसि आरो बै समाव जि भाषानि आन्दलन जादोंमोन, मिडियाम गायसननायनि थाखाय नारा नाथा मोनसे जुजिनाय थासारि, गासै बिथिङाव बर' फरायसा आफादा हाबा मावदों। दिनैनि बे गेवलां मेलाव थुनलाइ आफादा खावलायनाय बायदि आङो फंनैसो खोथा रायजो राजानि सिगाङाव एड्रेस खालामदों आरो गुबै खोथाया जाहैबाय जे आसामाव भारतआव बुहुमाव बर' रावा गावनि मर्यादानि आधाराव उदां राव गोथां राव हिसाबै थांनानै थागोन आरो 80 सिडिउलाव मर्यादा मोननायनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननायनि उनाव बा रिकगनिसन मोननायनि उनाव आसामाव असमिया रावजों लोगोसे बर' रावा सोलिगोन। 1 नम्बराव असमिया सरकारि राव, 2 नम्बराव बर' रावा ब्रह्मपुत्र भेलियाव बुरलुंबुथुर भेलियाव लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सोलिगोन। नैथि खोथाया जाहैबाय बड'लेण्डआव बिटिआरआव 1 नम्बराव बर' राव, नैथियाव असमिया राव आरो अफिसियेल पारपासनि थाखाय इंराजि रावाबो सोलिगोन। दा बेखायनो बेयाव जिखि हारि हारिसाफ्रा जिखि कमप्लेन जिखि अबजेक्सन होआ मानो बेनि कुनु बेसिस गैया। खोथाया स्पष्ट, जोंनि रावा 80 सिडिउलाव हाबबाय, जोंनि रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बेखायनो बड'लेण्डआव जोङो 1 नम्बर राव, आसामाव जोङो नैथि राव हिसाबै एखे मर्यादानि आथालाव थागोन। भारतआ जि नेसनेल पलिसि बे जाबाय 3 लेंगुवेज फर्मुला आरो मादार टां बर' बिमानि राव बर' मिडियाम लोगोसेनो इंराजि आरो राष्ट्र भाषा हिन्दी। किन्तु आसामाव मालाबा 4 लेंगुवेज फर्मुला जोंखौ जाबसिननो नागिरदों, जोंखौ डमिनेट खालामनानै मालाबा जोंखौ असमिया फोरोंनो नागिरनाय, मालाबा असमियाखौ कम्पालसरि खालामनाय, मालाबा जोंनि अस्तित्वखौ गैया खालामनानै जोंनो भाषा जाबसिनना होनायनि स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव बे नीतिफोरा सोलिदों आरो दिनैबो एकर्डनि आसामनि सुक्तिनि गोरोबथानि बायदियै
असमिया जि रैखा कवचनि खोथा बेयाव दङ बिप्लब शर्मा कमिटिनि जि खोथा दङ रिकमेन्डेसन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव बर' बा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनो ब्रैथि लेंगुवेज जाबसिना होनायनि मोनसे नीति लाबोनो नागिरदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट आरो बर' थुनलाइ आफादाबो स्पष्ट जे जोङो 3 लेंगुवेज फर्मुलायाव जोङो स्टिक थागोन बेयाव खुनु माने बिकल्प गैया आरो जोङो रायलायनायाव बुंनायाव जों जायनि राव सोलोङा मानो बे जोंनि खोथा खिन्थु मिडियाम हिसाबै बिमानि राव हिसाबै बर' रावखौ प्राइमारि लेंगुवेज हिसाबै सोलोंनाय रायलायनाय बाहायनाया जोंनि हारिनि साफ्रोमबो सुबुंनि माने गुरु दायित्व आरो बे मोनसे जोंनि गुबै बिबान नेक्स्ट खोथाया जाहैबाय जे जिखिनि सोलोंथाइनि जिखिनि जेंना दङ बे जेंनाफोरखौ जोङो समाधान खालामनांगोन आरो समाधाननि थाखाय थुनलाइ आफाद एबसु जोङो हाबा मावगासिनो आरो बे बेलायाव गोबां खेब सावरायबाय माखासे समाधान जाबाय माखासे इस्युसफ्रा दाबो दङ आरो बेखौनो लानानै 8 जानुवारियाव जोङो सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय सानखालिनो सोमावसारनायनि फिथाइ महरै जेब्ला जोङो सरकारखौ प्रेसार खालामबाय आरो बे खालिनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रिया लोगो लोगो लाइजाम लिरनानै फैगौ 17 जानुवारियाव 10टा बाजानिफ्राय सोलोंथाइ बिफाननि दिसपुरनि जि मावख' दङ बेयाव सावरायनो थाखाय बिथाङा लिंहरदों बेयाव जोंनि जुडिशियेल सार्भिसनि बाथ्रा CTETनि बाथ्रा टिचार एपइन्टमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन गासैबो मेटारा दङ दा बेखायनो सोमावसारनायनि सक्तिया दिनैबो दङ उनावबो थागोन गणतान्त्रिक देशआव आन्दलननि गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलन अगणतान्त्रिक आरो इनडिसिप्लिन आन्दलना मालाबाबो सास्टेन जाया गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलनखौ सरकारा खोनासङो आरो एबसुआ मा बुङो थुनलाइ आफादा मा बुङो सरकारा खोनासंनो बाध्य आरो सावरायनो बाध्य समाधान खालामनो बाध्य बिनिनो फिथाइ महरै दिनै जोङो जि गणतान्त्रिक भाबै जि पन्था लाबाय गणतान्त्रिक देशआव महात्मा गान्धीनि बे जि पन्था बे पन्थायानो मोनसे सुप्रिम पर्याय आरो बेयाव सरकारा जोंखौ मान होनानै रायलायनो लिंहरदों मोजां फिथाइ थायगोन जों आसाबादि आरो जोंनि जुजिनाय सावरायनाय मालाबा जोङो खुद्रिनाय मालाबा जोङो गणतान्त्रिक पन्थाजों गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय बे मोनसे नीति आदर्शजों बड'फाया जि मोनसे आदर्श होना गालांदों बे आदर्शजों जोंनि इस्युस आरो एजेन्डानि सायाव जोङो हाबा मावलांगोन मैयानि जि डेलिगेट बे थान्दै मेलाव नैबे इस्युफोरखौनो सावरायदों जे बर' रावखौ फेहेरनायनि बेलायाव बर' थुनलाइखौ आरोबाव माने मजबुत भान्डार रिसोर्स बुहुमनि थुनलाइखौ बर' रावाव बर' थुनलाइखौ माने बुहुमनि गुबुन गुबुन रावाव ट्रान्सलेसन खालामनायनि गेजेरजों आरो मजबुत मोनसे थुनलाइ सृष्टि खालामनानै बर' थुनलाइखौ बिश्व दरबाराव लांनांगौ बर' मिडियामनि जिखिनि इस्युस दङ स्कुलनि जेंना दङ जिखिनि जोंहा माने जि अनगयिं इस्युसफोर दङ बिनि 100% सलुसननि थाखाय बयबो थान्दैया 1500 थान्दैया आपिल खालामदों आरो थुनलाइ आफादनि मिरु आफादा सिद्धान्त लादों दुलाराय बर' फरायसा आफादा 100% मदद होनानै हाबा मावलांगोन गोजोन्थों।